दख'ना गाननानै भिडिअ बानायब्ला भिउस फैया, कमेन्ट फैया, लाइक मोना, भाइरेल जाया। नाथाय जायफोरा नायजाथावै ड्रेस गाननानै भिडिअ बानायो, रिल्स बानायो, बायदि गाज्रि राव बाहायो, बेफोरसो भाइरेल जायो, कमेन्ट मोनसोयो, लाइक मोनसोयो, नङा होमबा? दा खोथाया बेसो आंनि बुंनो गोनाङा, दख'ना गाननायखौबो लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव। बुंनो थाङोब्ला जोंनि आसामाव हारिनि दोहोन जायखौ जों बुङो, नङा होमबा? हारिनि बेफोर आसामावल' दङसै। गुबुन स्टेटफ्राव, गुबुन काउन्ट्रिफ्राव गावनि हारिनि दोहोन होननायानो गैलिया। आं रावबो हारिखौ बुंनो थाङा, खिन्थु जोंनि आसामाव बांसिनै दङ। बेखौ नोंथांमोना मोनथिनो नाजा। हारि होनोब्ला गावनि गाननाय जोमनाय, राव, हारिमु बेफोर गासिबो थानांगोन, अब्लासो हारि होननानै सिनायथि बुहुमाव थांनानै थानो हागोन, नङा होमबा?